केकआ नैयाव बायदि फानफैयो आरो बे दखानावहाय बेयाव रेडि खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोना आङो दिनै मोनसे जोबोद गोनांथार खौरां फोसावगोन बियो जोंनि साखाथि फाखाथि थानाय रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोनांथि जायो मालाबानि समावहाय सोरनिबा हाबानि केक बर्थडे केक नैफोरबायदि नांगौ जायो दा जों बे केक बानायग्रा नै फेक्ट्रि जायनाखि गावनि न'आवनो बानायो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल 4 नम्बर सेरफांगुरि गामियावहाय दा नोंथांमोननो बे फेक्ट्रिखौ एसे देखायलांगोन ओमफ्राय लास्टआवहाय माबायदि केक मोनो नै बेफोरखौहाय जोङो मालिकजों सावरायनानै नोंथांमोननो फोसावहरनाय जागोन दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बे मालिकनि न'आनो जाहैबाय नैबेनो जोङो दा सिङाव हाबलांगोन आरो फेक्ट्रिखौ नोंथांमोननो देखायगोन माबायदि गावनि न'आवनो फेक्ट्रि दानानै दोनदों आरो बेवहाय 2-3सो मानसिबो लानाय जादों खामानि मावनो थाखाय ओमफ्राय लास्टआव मालिकजों सावरायहोनोसै दा मेन दखाना बेंटलावहाय माने अरिजिनेल बानायग्राया गुदि बानायग्राया नैबेनिफ्राय बानायनानै होजों लाङो आरो बेंटल बाजाराव बेबायदि मालिकनि न' जाहैबाय इयो ओमफ्राय फेक्ट्रिया जाहैबाय नैबे सिङाव नोंथांमोना ओरै उखुन्दै गग्राबो नुनो मोन्दों दा बेखौ एसे देखायहैनि नोंथांमोनहाय नै बेफोरबायदि बानायनानै दोननाय जादों सिङाव लादु सावनो थाखाय लादु मेथाइ बायदि सावनो थाखाय ओमफ्राय सिङाव अर रोहो सुगासिनो दं नै दन्द्रानो हांहांथार जोबोदनो नैबे प्लेटफ्रावनो होनानै माने सिङावहाय सोहरनो जाहैबाय नैबे दान्दाजों फिसा केक नोंथांमोना मोनजायोना बेवहाय दाइस दंजोबो नै बानायग्रा खुरै फिसा काटुरि बेलाय माबायदि बानायो लाय जोंनि साखाथि फाखाथि थानाय रायजोफ्रा आलथुवायैनो मोनगोन आरो इयाव कन्टेक्ट खालामोब्ला टुटि पुटि बायदि नै मा पाउडार होनोमोनलाय बेखौ दंजोबो बानायग्राया ओमफ्राय दा बेयावहाय मसाला रेडि खालामगासिनो दङ मैदानि दा नानानै रेडि खालामदों फुङावहाय फंबाया मैदा सुगासिनो दङ नै आइटेमाव होनो थाखाय दाउदै बायदिसिनाबो गोनांथि जायो नालाय बेखौ रेडि बेयावनो मावजोबगोन आरो बिथाङा मेन शेफनो देरसिना मावग्राया बिथाङानो ইয়াতে সব বনাই বার্থডে কেক বনাই বাটি কেক আৰু স্লাইস পাউৰুটি বন ক্ৰীম বার্থডে কেকো বনাই সব পাই আর কি অর্ডার দিব লাগিব অর্ডার দিব লাগিব ঠিক আছে এনেকুৱা আর কি একদিন আগতে অর্ডার দিব লাগে একদিন আগত অর্ডার দিব লাগে सानसेनि सिगां अर्डार होनांगौनो बार्थडे केक बिदि हाबानि केक बायदि नोंथांमोना मादि मावनो केक हानो गोसो दंब्ला बे केक सावग्रानि दाइस गोजा जाहैबाय इयो दाइसखौ देखायनो आं एसे बेलाय बेयाव होनानैहाय नैबे दान्दाजों नारसनबाय आरो सिङावहाय नैबे 2021आवहाय बियो फेक्ट्रिया रेडि जादों आरो दा बेफोरबायदि इथाजों सोरगिदिं बानायनानै जोबोद मोजां आइडिया दा जोङो मालिकजों लोगो हमहैनायसै दसे उनावहाय बेयो जाबाय काजु बादाम आरो बेवहाय दायो रेडि खालामगासिनो दङ नै नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय नैबे 200 ग्राम 250 ग्राम दं होननानै बुंदों नैबेखौहाय मोनसेयावहाय माने सुनानै बानायखायो आरो दहाय जोङो जा भिडिअ खालामदोंमोन न'आवहाय केक बानायनायनि बे दखाना नैबेयावनो बेंटल बे बेदर दखाननि लाइनाव जों खोलाजों दखाना बेनो नै केकआ नैयाव बायदि फानफैयो आरो बे दखानावहाय बेयाव रेडि केकआथ' आंनियावहाय बेबायदिनो बार्थडे केक मोनगोन हनै बे केक प्लेन केक बायदिसिना बिस्कुट टिस्कुट गासैबो मोनजोबगोन आरो ओमफ्राय बार्थडे केकनि अर्डार होनांगौब्ला सानसे सिगां होनांगौ जायो नामा औ सानसे सिगां होनांगोन आं रेडिमेडखौ बानायाना रेडिमेडखौ बानाया माने दे अर्डार होबायला मोनबाय बे मोनसे मोननै थायो आरो डेलि सोरबाफोर लांफैयो बेनोल' आरो खोन्थाखाबाय नोंथांमोना जुदि नांगौब्ला बेंटल बाजाराव बे भिडिअ लाइननि माइब्रा दखान एरियायाव फैनानै आदैनि दखानखौ सिदा नुगोन नोंथांनावहाय बेनो दखाना नोंथांमोना बार्थडेनि हाबानि केक नांगौब्ला आदैनावहाय अर्डार होब्लानो मोनगोन बार्थडे गासैखौबो मोनजोबो आरो